ब्रिटिश सरकारा CSP पलिटिक्स गेजेरजोंनो माखासे एमप्लयिफोरखौ एपइन्टमेन्ट होदोंमोन नाथायबा दिनैसिम जायाखै होननानै अजद दं बेवहाय UPPLनि सासे गोख्रों दैदेनगिरि जानानै UPPL सरकारखौ मा खावलायदों? नंगौ जे CSB सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड बे सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डआ गोबाव समनिफ्रायनो हें जानानै दङ मानो होनोबा आगुनि जे सरकार BPF सरकार बिथांमोना केस होनायनि जाहोनाव बे बोर्डआ दासिमहालागै डिफांक्ट जानानै दङ बा हें जानानै दङ दा बेखौ बिनि जे गोदान कमिटि बेखौहाय जोंनि दानि सरकारा जोङो मिन्थिनाय मथेबा बे अक्ट'बरहालागै बेबायदि मोनसे फोसावनायनि मोनसे डिसिजनखौ लानानै दोननाय जादों स' जोङो मिजिंथिदों जे बे सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डआ जेब्ला फोसावजागोन बे बोर्डनि गेजेरजों गोबां जेनोखि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि माखासे साख'रिफोर ओंखारनांगौ दङ बैफोरो बे सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डनि गेजेरजोंनो सेलेक्शन प्रसेसफ्रा जानानै थांगोन मानि सायाव बांसिन इन्टारेक्सन दिनै जोङो भेरगाव ब्लकनि 100 लाइमोनफोरखौ लानानै मोनसे इन्टारेक्शन प्रग्रामखौ जोङो बेवहाय भेरगाव बाजार हलाव जोङो लानाय जादों आरो बे इन्टारेक्शन प्रग्रामखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि बिटिआर सरकारा नैबे बोसोरथाम जे जानो थांगासिनो दङ बे बोसोरथामनि गेजेराव लाइमोनफोरनि थाखाय मा मा आसनिखौ दिनैसिमाव लन्च खालामखो आरो बै आसनिफोरनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा बेनिफिट जादोंना जायाखै बा फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा मा मा खामानिखौ जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मावजानायखौ लुबैदों दा बैफोर गासिबो बाथ्राफोरखौ लानानै जोङो लाइमोनफोरजों सावरायनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि लाइमोनफ्रा बाहागो लादों जोबोद मोनसे मोजां प्रग्राम जानानै थांबाय आरो बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआर सरकारा लानाय माखासे लाइमोनफोरनि थाखाय जे माखासे मिशनफोर दङ बै मिशनफोरनि सोमोन्दै जोङो गोबां माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोननो जोङो फोरमायनानै होबाय बेवहाय स्पेशली जोङो स्ट्रेस खालामदों जोंनि जे सिट डिपार्टमेन्ट दङ स्किल एमप्लयमेन्ट आरो एन्टारप्रिनारशिप डिपार्टमेन्ट बे सिट डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै लाइमोनफोरखौ बजबनांगौनि थाखाय बा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जे माखासे राहा लामाफोरखौ लाबाय थानाय जादों जे स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि टेलेन्टखौ नायनानै गाव गावनि फिल्डआव गसंथानो हानायनि जे मोनसे लामाखौ खालामनानै होनांगौ नै बेफोरनि बागै जोङो सावरायदों आरो बे सावरायनाया जोबोद मोजां जादों फारसेथिंहाय स्किल डेभेलपखौ लानानै लाइमोनफोरा गावनि गसंथाखौ बांसिनानो नाजाया नाथायबा साख्रि मावनो थाखाय सरकारनि साख्रि मावनो थाखायसो बांसिन गोसो बे बेलायाव मा बुङो नंगौ जोङो बयबो सरकारि साख्रिखौ जोङो लुबैयो खिन्थु सरकारि साख्रिनि थाखाय जों बयबो एजुकेशनेलिबो गोबाङानो फिट नङा बा जोंनि जे एजुकेशन क्वालिफिकेशन रिक्वायरमेन्ट बेवबो जोङो सहाया बा बेबादिनो जोङो एन्ट्रेन्सफ्रावबो जोङो उथ्रिसार जानो हाया जायनि थाखाय जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेबायदि ओरैनो ड्रप आउट जानानै दङ दा बैफोरखौ बा बै लाइमोनफोरखौ जोङो नोजोर बोनानै गोरलैयै गावनि आथिङाव गसंथानानै थानो हानायनि मोनसे केपासिटिखौ जोङो बिल्ड खालामनो नागिरदों आरो बिनि राहा लामायानो जाबाय सिट डिपार्टमेन्टनि थ्रुयै जे जोङो जोंनि लाइमोनफोरखौ स्किल खालामनानै जे जेराव जायहा जे टेलेन्ट दङ बै टेलेन्टफोरखौ जोङो नार्चार खालामनानै बिथांमोनखौ जाहाथे जोङो साखरियाव थिसननो हायो बिनि थाखाय बिथांमोनखौ स्किल खालामनांगौनि थाखाय जोङो स्किल ट्रेनिं होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो बेबायदि बिथांमोननि टेलेन्टखौ नार्चार खालामनो जोङो बेबायदि जोंनिफ्राय प्रसेसटाखौ जोङो लाबाय थानाय जादों मास जयनिं प्रग्राम होननानै बियो BPFनि टाइटेलसो बियो एक्जेक्टलि बिदि मास गेदारिंनि जेबो खोथा गैया 9 खालार खालि भेरगाव समस्तिनि सिङाव बिथांमोना बे टाइटेल होनानै बे गेदारिं बा जइन जानाय हाबाफारिखौ लादोंमोन नाथाय जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जायफ्रा आगोलनि BPF बे BPF खाखौनो बिथांमोना रिनिउ खालामदों बहाय गोदान जेबो जयनिं जाहोआखै UPPLनिफ्राय सासेबो जोंनि भटार्स एबा सासेबो सोद्रोमा सासेबो दैदेनगिरिया बिथांमोननि दोलोआव जयनिं जायाखै आरो लाजिनांथाव बाथ्राया बेसो जे भेरगाव समस्ति एबा भेरगाव ब्लक होननानै बिथांमोना हाबाफारिखौ खुंदोंमोनब्लाबो बिथांमोना कालिंगुवार टंला एरियानिफ्राय मानसि लाबोदों
खैराबारिनिफ्राय मानसि लाबोदों, ननाय सेरफांनिफ्राय मानसि लाबोदों आरो सुक्लाय सेरफांनिफ्रायबो मानसि लाबोना बिथांमोना गेदारिंखौ देखायदोंमोन। नाथाय जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव बिपिए बा 2020आवनो बिदाय लाखाबाय। बिथांमोना माब्लाबाबो खर' दैखांनानै बेहाय खामानि मावनायनि खुनु चान्सआनो गैला। गोबां खोथाखौ बुंफोरसारदों माने कास्टम बसुमतारी बिथाङा गावनो इनफेरिटिभ फिलिंसआव गोग्लैनानै दङ। गावनो मा बुंदों बेखौ गावनो बुजिया। गाव मबे माने दखराव गसंनानै खोथा बुङो बेखौ गावनो माने बुजिया बियो। बिथाङा बिदिनो बुंबाय थागोन, नाथाय बिथांनि जि बुंनाय बे बुंनायजों जोंनि पाब्लिकआ माब्लाबाबो खारफाया। एक नम्बर बाथ्राया जाबाय मा, बिथाङा नन बिटिआरनि मानसि। जों नन बिटिआरनि होनना रावखौबो नेग्लिजेन्सि खालामनो नागिराखै, खिन्थु पाब्लिक एक्सेप्टेन्सआ रायजोनि गनायथिया बिटिआरनि रायजो माने लिडारखौसो रायजोआ गनायो। दा बेखायनो नन बिटिआरनि रायजोआ बा नन बिटिआरनि सोरबा पलिटिकेल लिडारा बेवहाय फैनानै जेबो जोंनि पाब्लिकखौ बा रायजो राजाफोरखौ गुलुं गुजुं खालामनो हानाय नङा। आरो बिथाङा साननानै लादों राजनिति खालामनाय माने सोरखौबा रायनाय, राजनिति खालामनाय माने बिरोधि खालामनांगौ, बिथाङा बेखौ साननानै लादों। आरो बेखायनो दिनै प्रमद बर'आनो होन बा जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरियानो होन बा जोंनि सरकारखौनो होन, बिथाङा बायदिसिना खोथा बुंनानै हब्रा खोथा बुंनानै रायजोखौ मिसलिड खालामनो नागिरदों। नाथाय रायजोआ एसेबां जाम्बाबो नंला। बेखायनो बिथांनि जेसेबांखिनि बुंनाय बे बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआवबो जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा आरो रायजो राजाफोरखौबो बिथांमोना जेबो मिसलिड। कमिटि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउथ विंनि बेयो मोनसे एजेन्डा। थांनाय 1.5 माससोनि सिगांनिफ्रायनो सेन्ट्रेल कमिटिया बे हाबाफारिखौ लादों मोनफ्रोमबो कनस्टिटुवेन्सियाव एबा मोनफ्रोमबो बिटिआर समस्तियाव। आरो बेबायदियै दिनै जोंनि भेरगाव समस्तियाव बे हाबाफारिया जादों। बेनि गुबै आरो गाहाय जाहोनानो जाहैबाय बा हाबाफारिनि गाहाय थांखियानो जाहैबाय मा, जोंनि गभर्नमेन्टआ दायो डिसेम्बर मासाव 3 बोसोर जानोसै। आरो बे 3 बोसोर जानोसै समाव जोंनि गभर्नमेन्ट हिसाबै बेसिकेलि इयुथ्सफोरनि थाखाय मा वेलफेयार स्किम बा मा मोजां खामानि मावलांखो आरो मा स्किम बा माबायदि हाबाफारि मोजां खामानि मावनो थाखाय आखायाव लादों बेखौ इयुथ्सफोरनो मोनथिहोनाय माखासे लाइमोन जायफ्रा डाइरेक्टलि नट इनभल्भ इन पलिटिकेल पार्टी, जायफ्रा थोंजोङै राजखान्थि हान्जायाव गैया, दा बिथांमोनखौ जोङो मोनथिहोनो बे हाबाफारिखौ लादों। मानो होनना बुङोब्ला इनफरमेसना माखासे समाव हयथ' बिथांमोननियाव सहैया आरो इनफरमेसन सहैयैनि थाखाय माखासे फ्लेक्सि स्किमनिफ्राय जोंनि इयुथ्सफ्रा माने बन्सित जानो गोनां जायो। दा बेखायनो बे हाबाफारिखौ जों लादों। आरो गुबुन मोनसे थांखिया जाबाय मा, जे जोंनि जि गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टखौ जोङो ग्रासरुट लेभेलसिम जोङो लाबोनो नागिरदों। साफ्रोमबो सुबुंनि सेराव जोंनि सरकार बेखौ जोङो लाबोनो नागिरदों आरो जों बेखायनो ग्रासरुटजों कानेक्सन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै इन्टारेक्सनाव बांसिन मबे मोनसे आयदानि सायावहाय इन्टारेक्सन जानाय? बांसिन इन्टारेक्सना जाहैबाय मा, गुड गभार्नेन्स आरो गभर्नमेन्टनि माखासे फ्लेक्सि स्किम, माखासे मिशन, माखासे भिजन, बेफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आरो इयुथ्सनो बेफोर मिशन आरो भिजननि सायाव फोरमायनाय जादों। आरो गुड गभार्नेन्सनि सायाव बेसिकेलि इयुथ्सफ्रा पलिटिकेलि बोरै मटिभेट जानांगौ बेखौबो बिथांमोननो फोरमायनाय जादों। बांसिनखे इयुथा दानि इयुथा गावनि थांना थानायनि बेलायाव एमप्लयि जानो थाखाय बिराद नाजायो, नाथायबा बिटिसिआव सिएसपि पर्टआ दासिमबो जानायखौ नुनो मोनाखै। बेवहाय माने एपइन्टमेन्ट होयिखौ नुनो मोननाय होननानै माखासे अजद दिखांग्राफोर दङ। बेनि सायाव मा बुंनो सानो? गोजोनथाव बाथ्राया बेनोदि प्रमद बर' दैदेननाय सरकारा 3 बोसोर जानोसै। बे 3 बोसोर जानोसै समाव जों जिबायदि पाब्लिकनि सेराव माखासे अर्गानाइज खालामबाय, रायजोनि खाथियाव जोंनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि इएमआ खामानि मावबाय आरो रायजोफ्रा बा पाब्लिकआ मोनथिबाय जे गावबा गाव गावनि आथिङाव गावनो गसंना थानो थाखाय जोङो नाजानांगोन। आरो इयुथ्सफोरा गावनि आथिङाव गावनो गसंना थानो थाखाय नाजानाया मोनसे इनकारेजेबल। बिथांमोनखौ जों इनकारेज होनो हानाया जोबोद बाख्नायथाव। दिनैसिम बिटिआर सरकाराव बा बिटिआर सरकारखौ जेबो साख्रि होआखै होननानै माखासे मानसिफ्रा बुंगासिनो दङ। नाथाय अलरेडि जोङो 1999 मायथाइनि माखासे टिचारखौ नेट बेसिस एबा बिथांमोननि हिउमेनिटि ग्राउन्डखौ नायनानै जोङो बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होलांबाय। बेनि उनाव आगोलनि सरकारा जायफोरखौ 6 मान्थ टेटनि गेजेरजों माने कन्ट्रेक्चुयेल बेसिसाव होना गालांदोंमोन, बिथांमोनखौबो अलरेडि रेगुलार खालामनाय जाबाय। भेटेनारि डिपार्टमेन्टआबो अलरेडि माखासे
एपइन्टमेन्टखौ होबाय आरो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ माखासे पेन्डिं जानाय इस्यु माखासे साख्रिया जोंहा माखासे जाहोनाव पेन्डिं जादोंमोन बेखौ जोङो नैबे 8 नभेम्बराव जों इन्टारभिउखौ खुंनो थाखाय थिग खालामबाय आरो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि बाथ्राखौ गोबां मानसिफ्रानो बुंदों जोङो इसिआव सावरायबाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि थाखाय जोङो इतिमध्य जोंनि इसिआ एप्रुभ खालामबाय थाबैनो बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ दाजासिगोन आरो सेन्ट्रेल सिलेक्सननि बर्डनि गेजेरजों जेसेबांखिनि डिपार्टमेन्टआव साख्रिफोर दङ बे साख्रिफोरखौ जोङो थिसननो थाखाय थियारि नाथाय आङो लाइमोनफोरखौ बेखौसो खावलायगोन जिहेतु आसामाव प्राय 1 लाख फ्राम एपइन्टमेन्ट जालांबाय 4 ग्रेडनिफ्राय लानानै गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव बेहाय कमप्लिटलि क्वालिफाइड एबा जग्य बेसिसाव जायहानो गोरोंथि दङ बा हारोंथि दङ बा जायहानो गोरों बिसोरखौ होनाय जाबाय दा जोंनि बर' लाइमोनफ्राबो बिटिआरनियानो होन बा गुबुन गुबुन साख्रिखौ मोननांगौब्ला साखाफारा जानांगोन दिनैनिफ्रायनो मानो होनना बुङोब्ला इन्टारभिउ जागोन बेयाव इएमनि फंबाय एमसिएलएनि फंबाय बा बाहागि होननायनि खोथा फैनाय नङा जोङो कमप्लिटलि जग्य बेसिसाव होगोन दा बेखायनो माखासे क्राइटेरिया नर्म्सफोरखौ लाइमोनफ्रा बा जायफ्रा साख्रि लागोन बा साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होगोन बिथांमोना क्वालिफाइड खालामनांगोन दा बेखायनो आं खावलायगोन माखासे इयुथ्सआ बा माखासे लाइमोनफ्रा सोरहाबा कम्पिउटार गोरों बा सोरबा गोरोंमोन दा माने बावनानै दङ प्रेक्टिस खालामनायखौ सर' खालामनांगौ मानो होनना बुङोब्ला कम्पिउटार टेस्ट लानोबो हागौ बे कम्पिउटार टेस्ट लायोबाथ' बेहाय माखासे नर्म्स थागोन दा बेखायनो बेफोरखौ पास खालामथारनांगोन नङाब्ला साख्रिखौ ओरैनो लिरना होनानै मोननाय नङा दा बेखायनो बेनि थाखाय लाइमोनफ्रा जाहाथे थियारि जायो साख्रिखौ जों जायखिजाया होगोन खिन्थु साख्रिखौ लानो थाखाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा जाहाथे साखाफारा जायो खावलायहरो